खुलुमबाय UPPL दोलोनिफ्राय दिनैनिफ्राय जों मोनसे ससियेल केम्पिं आरम्भ खालामनो नागिरदों जइन डिसेन्स बिटिआर होननानै सोलायनायनि थाखाय जोङो बयबो सोलायनाय लुबैदों जोंहा गोबाव बोसोर सोमावसारनायनि उनाव बिटिसि गोरोबथा जादोंमोन आरो बिनि उनाव 17 बोसोर बिपि एबा बिटिसि सासन खालामबाय आरो बेवहाय नाथाय दिनै जों नुनो मोनदों जोंनि हारिजों लोगोसे जोंजों रायजो जानाय मोनसेबो हारिया बेवहाय गोजोननाय गैया बिथांमोननि मावनाय दांनायफोरखौ लानानै जोंनि गोरोबथाफोरा जेरैबायदि मोगथां महर मोननांगौ मोनाखिसै आरो दिनै बिटिआर गोरोबथा जाबाय जेराव जोंनि 30-40 बोसोरनि सोमावसारनाया जारिमिनारि मोनसे गोरोबथानि गेजेरजों फिनिशिंआव फैबाय नाथाय बेखौ लानानैबो बिथांमोना पजिटिभ खोथा बुङैलाय जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोनदों जोंनि मुंख्लंफ्रा दुखु मोनदों दा बेखौनो लानानै जों मोनसे सोलायनाय लुबैदों आरो जों सोलायनायखौ नागिरदों जोंनि साननाय हनायाव सोलायनाय फैनांगौ मावनाय दांनायाव सोलायनाय फैनांगौ जोंनि वर्क कालचाराव माखासे सोलायनाय फैनांगौ जोंनि आखल आखु जानाय लोंनाय जेरावबो एफा एनैब्लाबो सोदांनाया फैनांगौ आरो जोंनि जि गोसो गोरबो बेवहाय सोलायनाय फैनांगौ जों बयबो सोद्रोम जानांगौ अनसुला जानांगौ आरो गासैबो बिथिङावनो जोङो सहायसुला आरो साननाय हनायखौ जाहाथे मोजाङै पजिटिभलि लानानै समाजखौ दावगालांनो हायो बे बिथिङाव सोलायनाय नांगौ दिनै गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय जोंनो सोलायनायखौ नांगौ आबादारिनि थाखाय सोलायनायखौ नांगौ आइजोफोर जौगानांगौनि थाखाय सोलायनायखौ नांगौ फरायसाफोरनि जौगानायनि थाखाय सोलायनायखौ नांगौ जोंनि लामा सामा गामि ओनसोलफोर जौगानायनि थाखाय सोलायनायखौ नांगौ जोंनि गासैबो जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय जोंनो सोलायनायखौ नांगौ दा बेनिखायनो आथिखालाव 14 लाख जोंहा मेम्बार जाबाय UPPL आं बे समाव खावलायो जोंनि मिरुजों जिल्लाजों लोगोसे जोंनि ब्लक प्राइमारि आरो बुथ कमिटिजों लोगोसे जोंनि गाहाम हास्थायग्रा बयबो आइ आफा रायजो राजाया जोंनि बे केम्पिंआव बाहागो लागोन दिनैनिफ्रायनो आरो बेवहाय बयबो नोंथांमोना बाहागो लानानै जोंनि सोलायनायनि जि स्ल'गान सोलायनायनि जि मोनसे जांख्रिखांनाय बेखौ जाफुंसार होगोन आं बेखौ हास्थायबाय आरो COVID-19 जेंना मोननाय रायजोफोरनिसिम आंनि गोथौ दुखु मोननाय फोरमायो नोंथांमोना बयबो मोजाङै थानो हाथों रैखाथि गोनां मोनसे जिउ खुंनो हाथों बयबो बे जेंनानिफ्राय उदां जानो हाथों आं बेखौ खावलायो आरो बेजों लोगोसे बयबो जाहाथे हेशटेग मोनसे होनानै जइन द चेन्ज बिटिआर बेवहाय जों बयबो बाहागो लायो आरो बे ससियेल मिडियानि जि केम्पेइन बेवहाय जाहाथे बयबो बाहागो लायो आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खावलायबाय गोजोन्थों खुलुमबाय UPPL दोलोनिफ्राय दिनैनिफ्राय जों मोनसे ससियेल केम्पिं आरम्भ खालामनो नागिरदों जइन डिसेन्स बिटिआर होननानै सोलायनायनि थाखाय जोङो बयबो सोलायनाय लुबैदों जोंहा गोबाव बोसोर सोमावसारनायनि उनाव बिटिसि गोरोबथा जादोंमोन आरो बिनि उनाव 17 बोसोर बिपि एबा बिटिसि सासन खालामबाय आरो बेवहाय नाथाय दिनै जों नुनो मोनदों जोंनि हारिजों लोगोसे जोंजों रायजो जानाय मोनसेबो हारिया बेवहाय गोजोननाय गैया बिथांमोननि मावनाय दांनायफोरखौ लानानै जोंनि गोरोबथाफोरा जेरैबायदि मोगथां महर मोननांगौ मोनाखिसै आरो दिनै बिटिआर गोरोबथा जाबाय जेराव जोंनि 30-40 बोसोरनि सोमावसारनाया जारिमिनारि मोनसे गोरोबथानि गेजेरजों फिनिशिंआव फैबाय नाथाय बेखौ लानानैबो बिथांमोना पजिटिभ खोथा बुङैलाय जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोनदों जोंनि मुंख्लंफ्रा दुखु मोनदों दा बेखौनो लानानै जों मोनसे सोलायनाय लुबैदों आरो जों सोलायनायखौ नागिरदों जोंनि साननाय हनायाव सोलायनाय फैनांगौ मावनाय दांनायाव सोलायनाय फैनांगौ जोंनि वर्क कालचाराव माखासे सोलायनाय फैनांगौ जोंनि आखल आखु जानाय लोंनाय जेरावबो एफा एनैब्लाबो सोदांनाया फैनांगौ आरो जोंनि जि गोसो गोरबो बेवहाय सोलायनाय फैनांगौ जों बयबो सोद्रोम जानांगौ अनसुला जानांगौ आरो गासैबो बिथिङावनो जोङो सहायसुला आरो साननाय हनायखौ जाहाथे मोजाङै पजिटिभलि लानानै समाजखौ दावगालांनो हायो बे बिथिङाव सोलायनाय नांगौ दिनै गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय जोंनो सोलायनायखौ नांगौ आबादारिनि थाखाय सोलायनायखौ नांगौ आइजोफोर जौगानांगौनि थाखाय सोलायनायखौ नांगौ फरायसाफोरनि जौगानायनि थाखाय सोलायनायखौ नांगौ जोंनि लामा सामा गामि ओनसोलफोर जौगानायनि थाखाय सोलायनायखौ नांगौ जोंनि गासैबो जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय जोंनो सोलायनायखौ नांगौ दा बेनिखायनो आथिखालाव 14 लाख जोंहा मेम्बार जाबाय UPPL आं बे समाव खावलायो जोंनि मिरुजों जिल्लाजों लोगोसे जोंनि ब्लक प्राइमारि आरो बुथ कमिटिजों लोगोसे जोंनि गाहाम हास्थायग्रा बयबो आइ आफा रायजो राजाया जोंनि बे केम्पिंआव बाहागो लागोन दिनैनिफ्रायनो आरो बेवहाय बयबो नोंथांमोना बाहागो लानानै जोंनि सोलायनायनि जि स्ल'गान सोलायनायनि जि मोनसे जांख्रिखांनाय बेखौ जाफुंसार होगोन आं बेखौ हास्थायबाय आरो COVID-19 जेंना मोननाय रायजोफोरनिसिम आंनि गोथौ दुखु मोननाय फोरमायो नोंथांमोना बयबो मोजाङै थानो हाथों रैखाथि गोनां मोनसे जिउ खुंनो हाथों बयबो बे जेंनानिफ्राय उदां जानो हाथों आं बेखौ खावलायो आरो बेजों लोगोसे बयबो जाहाथे हेशटेग मोनसे होनानै जइन द चेन्ज बिटिआर
बेवहाय जों बयबो बाहागो लायो आरो बे ससियेल मिडियानि जि केम्पेइन बेवहाय जाहाथे बयबो बाहागो लायो आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खावलायबाय। गोजोन्थों।